गाइस गेटआ बेसे समायना जादों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गाइस नोंथांमोना मोजाङैनो दंना? आंबो मोजाङैनो दंथ'यो। आं मोनसे जायगायाव थांदोंमोन मैयायो ओरैनो जास्ट सनितपुर डिस्ट्रिक्टआव माने इयाव दुलाराय बाथौ गुरुनि मोनसे माबा जादों मिटिं जादों। बेवहाय ओरैनो जास्ट 15 मिनिटसो हाबलांनानै भिडिअ ससे लादोंमोन आं। नोंथांमोन आं जिखिनि भिडिअ लादों बेखौनो देखायलांनि आं ससे आरो लादोंमोन आरो ओरैनो भिडिअखिनि आरो मानसिबो लानो हास्लाबासै टाइम मोनाखै बेलेग जायगायावसो थांखादोंमोन आं माने। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। स्टप। गेटखौ बारबोबाय जों ससे खिन्थिलांनि। नैबेवहाय गोदोनि न'फोरखौ नुनो मोननाय जागोन नायलांबाय थागोन नोंथांमोना गासिबो। नै मोसानायखौ नायबानो जाबाय नोंथांमोन दसे लादों ओरैनो। जै आफा बोराइ बाथौनि, जै बर' हारिनि, जै आफा बोराइ बाथौनि। मोसानाया समायनाथार जादों। नोंथांमोन नायनो इन्टारेस्टिं जादों। नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालाम। जै आफा बोराइ बाथौनि जै। नै बेवहाय 1 लाख आलारि बाथि फोजोंनायखौ नोंथांमोना नुलांनो मोनगोन। नाय नोंथांमोन गाइस। Just prove history.